खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी मोनसे गोजोनथाव खौरां लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि आइजोफोरनो मोनसे मोजां खौरां फोसावदों रायजोनि आइजोफोरा मोननो हागोन स्मार्टफन नंगौ रंजालि बैसागु फोरबोनि समाव बे मोजां खौराङा फैदों नोंथाङाबो नोंथांनि बिमानि थाखाय गंसे स्मार्टफन बायनो सानदों नामा नोंथाङा रांखावरिनि आंखालाव गंसे स्मार्टफन बायनो हायाखै नामा अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौ गैलिया मानोना रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आइजोफोरनि थाखाय गंसे स्मार्टफन होनो थाखाय आखायाव लादों बे बारनिफ्राय आइजोफोरा गाव गावनि रांजों मबाइल फन बायनांनाय नंलिया आरो बे समाव फिन फोरमायबावदों दि रायजोनि साफ्रोमबो आइजोफोरा गिबि मन्थ्रिनिफ्राय सरकारि मबाइल फन मोननो हासिगोन खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी मोनसे गोजोनथाव खौरां लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि आइजोफोरनो मोनसे मोजां खौरां फोसावदों रायजोनि आइजोफोरा मोननो हागोन स्मार्टफन नंगौ रंजालि बैसागु फोरबोनि समाव बे मोजां खौराङा फैदों नोंथाङाबो नोंथांनि बिमानि थाखाय गंसे स्मार्टफन बायनो सानदों नामा नोंथाङा रांखावरिनि आंखालाव गंसे स्मार्टफन बायनो हायाखै नामा अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौ गैलिया मानोना रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आइजोफोरनि थाखाय गंसे स्मार्टफन होनो थाखाय आखायाव लादों बे बारनिफ्राय आइजोफोरा गाव गावनि रांजों मबाइल फन बायनांनाय नंलिया आरो बे समाव फिन फोरमायबावदों दि रायजोनि साफ्रोमबो आइजोफोरा गिबि मन्थ्रिनिफ्राय सरकारि मबाइल फन मोननो हासिगोन मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन